सरकारि जे बर' बिजों बेनि बाथ्रा जुदि रायलायोब्ला बर' रावनि खोथा जुदि जों बुंबाय थायोब्ला ग्रेड 5 सिमहालागै गावनि बिमा रावावनो फरायनो मोनथारनांगोन आरो मोनसे खोथा दंबावो जे सरकारि आरो गावारि बै एनइपि 2020 बायदि जुदि लाङोब्ला हयथ' बर'नि थामोनथा बा बर' रावखौ जों जे बुंबाय थायो नङा होमबा बर' रावा मा जागोन थारमाने ओरैबायदि गिनाय दं आरो जेनेबा दा एलपि स्कुलावहाय माखासे फरायसाफोरनि अनजिमाया खम जालांबाय बाङाय जालांबाय दा बेफोरबायदि बाङाय जानायनि माखासे जाहोनावनो खाथि खाथिनि बबेबा फरायसालिफ्रा गुबुन फरायसालिजों सरजाबलायनाय जाबाय दा बेखौ नोजोर बोहरनानै आरो जुदि बे स्कुलाव मा जुदि उनाव थैलाङोबा बेखौ फोथांफिननो हागोन ना हाया माने बर' माने बिजाबनि सोलायै एसामिस रावसो सासे फोरोंगिरि सिआरसिबो आरो दुलाराय गुदि बर' फोरोंगिरि गौथुमनिबो सासे वान अफ दा नेहाथारि प्राइभेट आरो सरकारि फरायसालिफोरनि गेजेरावहाय जायफोरनाखि दा इडुकेसन मिनिस्टार बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बियो नंखाय जागोन बर'नि सोलायै एसामिस गोदान सोलोंथाइ खान्थि 2020 मथे दा बे गायसनजेननायावनो जुदिहै गावनि बिमा रावजों जुदि फरायनो मोनसे फरायसालियाव एसामिसनि माने बे एकाडेमिक केलेन्डारा माब्रै थाखायनि थाखाय मोनसे स्पेशल मोनसे डाइरेक्टर मोनबाय होननानै जों बयबो रंजादोंमोन जों एथम बमा गावलायदोंमोन बर' बिजों आरो लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल रावफोरनि डाइरेक्टरेट जाहैबाय आरो फोरोंगिरिफोरखौबो सांग्रां खालामनानै सांग्रांथि गोहोम गोग्लैहोनो जुदि हायोब्ला जायफोरनाखि सरकारि फरायसालिफोराव फोरोंगिरिफ्रा माने गासिबो ट्रेनारजोब जाहैबाय ट्रेनिं होखाजोबो बिसोर गोबांथार हारसिङैनो माने वार्कल'डा एसे बारा जायो सरकारिनि सासे फोरोंगिरि जायोब्ला प्राइभेटबाथ' एसे माने थि माने नोजोर होग्राबो थाबाय नालाय खुलुमबाय सार औ खुलुमबाय सारखौ बरायना लाग्रोबाय दिनै सारखौहाय आंनि खावलायनाय बायदि सारा दसे सम नैबे BTRInfo स्ट'रि चेनेलनि थाखाय सम होनायनि थाखाय आङो सारनिसिम बे समाव रोजा सारखौ जासिबाय नोंथांनिसिमबो आङो साबायखर जासिबाय बेजों लोगोसे नैबे आंनि इउटुब चेनेलाव सारखौ गोरबोनिफ्राय बरायनानै लाबाय खुलुमबाय दा बे समाव आं सारजों जे आयदानि सायाव मोगा मोगि लानो होननानै दिनै सारनि न'आव आं सफैबाय स' मेनलि आङो गासै मोनथाम बाहाय कुइसन खालामदों फार्स्टलि कुइसनानो जाहैबाय मा आथिखालाव जेबायदि थासारि जोंनि बर' माने फरायसालियाव जागासिनो दङ बबेबा फरायसालियाव लेखायानो मोनथाराखै होननानै बुंदों आरो बबेबा फरायसालियावहाय माने बर' माने बिजाबनि सोलायै एसामिस रावसो बिजाब मोनहैदों होननाय बेबो मोनसे रिपर्ट फैबाय थादों दा बावहाय स्पेसियलि सारमोनहा एसे फ्राय मिन्थिखायो हिसाबै बेनि सायाव सारा मा बुंगोन जुदि जोङो बिजाबखौ मोनथाराखै होननानै बुङोब्ला बियो नंखाय जागोन मोनफ्रोमबो सरकारि फरायसालिफ्राव बिजाबफ्रा मोनाखै नङा मोनदों गासिबो थिग थाक बेबायदिनो सौहैजोबदों नाथाय मोनसे बाथ्रा बेनो जे जोंहा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि जे आइसिडिएस बा आंगनवाडी कर्मिफोर जे फोरोङो नङा होमबा दा बिसिनि फरा बिजाबा बिसोरबो मोनाखै नङा मोनदों बिसोरबो मोनदों नाथाय बाथ्राया जाहैबाय बर' बिजोंनि फरायसाफोर थानाय बिसिनि फोरों खथायावहाय जोङो नुनो मोनदों जे माने बर'नि सोलायै एसामिस बिजाबखौसो जों नुनो मोनदों आरो बे मोनसे एसे जेंना बायदि नुहुरदों जाहोना जाहैबाय दा निउ इडुकेसन पलिसि मथे गोदान सोलोंथाइ खान्थि 2020 मथे फाउन्डेसनेल स्टेज जायखौ जोङो गायसनजेननाय होननानै बुंनो हायो दा बे गायसनजेननायखौ जिहेतु बिराद माने गुरुत्व होदों दा बे गायसनजेननायावनो जुदिहै गावनि बिमा रावजों जुदि फरायनो मोनाब्ला बे मोनसे माने जोंनि बर' बिजोंनि थाखाय गोबां खहा लाबोनो हागौ आरो बेबायदि आरो मोनसे आं खोथाखौ बुंनानै दोनग्रोबावनो नागिरदों जे जोंनि फरायसालियावनो जानाय बियो एकाडेमिक केलेन्डार जे फैयो एकाडेमिक केलेन्डारा
माने फैयाखै नङा फैदों फैजोब्बाय नाथाय बर' बिजोंनि फरायसालियाव माने थोयैनि जाहोनाव होननानै बुंदों आं उनाव सोंफिनदों थोयैनि जाहोनाव बोरैबा माने खम बारा बिदि जालायदों राननायाव दा बाहाय आं नुनो मोनबाय जे बर' बिजोंनि मोनसे फरायसालियाव एसामिसनि माने बै एकाडेमिक केलेन्डारा माबोरै थानो हायो आरो जोंना जिहेतु जों फोरोंगिरिया सानै गाहाय फोरोंगिरि दं जोंना मेडाम दा बिथाङा आंनो फोरमायबाय दुखु फोरमायबाय जे आंबो एसामिसखौनो जेबोखौनो बुजिथारा हा दा एसामिसखौ बुजियाब्ला आं मा खालामनांगौ सार बेखौ होननानै बुंबाय अब्ला आङो फिननाय होबाय जे बेथ' नंगौ नोङो जुदि बुजियाब्ला बा जोंनि फरायसाफ्राबो बुजियाब्ला बा आंबो बुजियाब्ला बेखौ दोननायनि मा मानि दं बाथ्राया बेबायदि आरो जेबो माने मिनिंबो थानाय नङा दा एसेयावनो माने बिथाङा जोंना गाहाय फोरोंगिरि मेडामा ब्लगाव थांफिनदों ओमफ्राय बेखौ सोलायनायनि बेबस्था बियो खालामफिनदों आरो थिगैनो दं दा आङो सारखौ मोनसे समाव आङो माने फेसबुकआव नुबाय थादों सारा गुबुन गुबुन फरायसालियावहाय माने नायगिदिंहैदों दा बै नायगिदिंनायावहाय मा जेंनाजों नुजाबोदों बेखौ सारा एसे बुंनो हागोन नामा नैबे जे नायदिंनायनि बाथ्रा नङा होमबा आसलते आङो बाय प्रफेसन सासे गाहाय गुदि फोरोंगिरि गाहाय गुदि फरायसालिनि सासे लेङाइ फोरोंगिरिसो बेजों लोगोसे आंनो जोंनि बिफाना CRCC क्लास्टार रिसर्स सेन्टार कअर्डिनेटर फोनांजाब बेबायदि जों होननो हायो दा बे CRCC बिबानखौ आंनो होदों आरो ओमफ्राय गुबुन गुबुन बै जिल्लानि जोंनि अफिसारफ्रा समनि गेजेराव बेबायदिनो गुबुन गुबुन ट्रेनिंआव आंखौ बिथांमोना लाङो सासे माने CRCC जानानैब्लाबो आंबो बेबायदि माने बिसिनि आंनि सायाव फोथायनायखौ आं नुबोनो मोनदों आरो क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव आं ट्रेनिं होबोनो मोनदों आरो लोगोसे बेबायदिनो भिजिट नों दहाय होननाय बेफोरबायदिबो एफा एनै खालामनो बिथांमोना आंखौ लांदों दा बेवहाय आं माखासे जेंनाफोरखौ ओरैबायदि नुदों जे जोंनि बर' बिजोङावथ' बर' फोरोंगिरिफ्रानो दङ एसेग्राब उसुबिदाखौ आं नुवाखै बे थांबाय माने मोनसे बाथ्रा जाहैबाय मा जों बै समाव माने BTR सुक्ति जानायनि उनावमोन जानांगौ बियो माने जोंहा बर' डिपार्टमेन्टनि थाखाय मोनसे स्पेसियेल मोनसे डाइरेक्टर मोनबाय होननानै जों बयबो रंजादोंमोन जों एटम बमा गावलायदोंमोन खुसि जादोंमोन जोङो दा बेयो बबे फर्थ सेमिस्टाराव डेभेलपआव दङ दा बेखौ जों मिन्थिनो मोना आरो माखासे पाब्लिकफ्रा खुगाजों खुगा रायलायसोगासिनो दङ दा क्लियारिफिकेसन जों मोनाखै आरो दा बिनि सायाव सारा बेसेबांसो मिन्थिगौ जे बर'नि स्पेसियेल डाइरेक्टर आंनाव जे इनफरमेसन बेनि सायाव जे दङ बे जाहैबाय बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेस बेबायदि होननानै आं खोनानो मोनदों आरो नंगौ लिरनायाथ' बिदि लेखा बर' बिजों आरो लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल रावफोरनि डाइरेक्टरेट जाहैबाय आरो बे दा बेबायदिथ' आङो बै जे डाइरेक्टरेट जायखौ जों सावरायदों बे डाइरेक्टरेटनिफ्राय जेबो बेबायदि बिथोन फैनाय बा बड' बिजोंनि थाखाय जुनियायै माबा मोनसे मावनो आखायाव लानाय बा बड' बिजोंनि थाखाय दा आलादायै माबा मोनसे माने बिथोन फैनाय आं बेखौ नुनो मोनाखै आरो दा इन जेनेरेल माने जोंहा जे सिगांनि बायदि जेरैबायदि सोलिदों बेबायदिनो सोलिगासिनो दं आरो बाहाय बे डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेस जे मोनदों दा बेनि मोननायनि उनाव बा सिगांनिजों नैबे मोनखांनायनि उनाव आं जेबो मोनसे माने फारागखौ आं नुनो मोनाखै आरो बा जोंनि रावनि थाखाय एसे माने मा होनना बुङो बेखौ एसेबाबो आगानसे बारायनानै बिथाङा मावाखै माने एसे समान नायदों खोमा मानसिया जायफोरनाखि बे बिबानाव दङ दा ना मा होनो बिनि सायाव दा मख'नो गोनां जायो नैबेखौ आं बुंग्रोनो नागिरदों जे नोंथाङा दहाय जे बुंदों गुबुन गुबुन ट्रेनिं होनाय भिजिट खालामनाय नङा होमबा
दा बै ट्रेनिंफोराव जों मोगा मोगि जाबोनाय माखासे जेंनाफोर जेनेबा गोबाव सम सिगांनिफ्रायनो दानिल' नङा बियो हा सिगांनि सरखारनिफ्रायनो सिगांनि समनिफ्रायनो ओरैबायदि जेंनाखौ जों नुबोदों एसे माने फुंखा सुबुं हिसाबै रिसर्स पार्सन हिसाबै जे बिजाबसा ट्रेनिंनि थाखाय जे बानायनाय मोनसे बिजाबसा थायो मडिउल थायो दा बे मडिउलखौ गुवाहाटीनिफ्राय जोंनो ओरैबायदि दैथाय हरो हमनानै लादो एसामिसनिल' हरो एखनबा इंलिस हरो इंलिसब्लाथ' एसे माने एसे मोननैखौबो एसे बेलेन्स खालामनानै हरदों बिदि बुंजायो दा एसामिसल' फैयोब्ला जोङो ओरैबायदि माने गोब्राब जायो माने बर'नि बेखौ राव दानस्लायग्रोनानै माने खुब माने जोथोनै जोङो गोबां माने बेहाय सम होनानै जथेस्थ' जों सम होग्रोनानै एसामिसनिफ्रायसो राव दानस्लायनानै बर'आव बिनि उनावसो जोङो माने ट्रेनिंखौबो होनो हानायनि अबस्थाया दासिमबो दङ दासिमबो दा नैबे जे बे जेंनाखौ आङो दानिल' नङा सिगांनिफ्रायनो जोंहा जे जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जायहा सोलोंथाइ सेक्रेटारिमोन सोलोंथाइ नेहाथारिमोन जोंनि कलेजनिनो माने आंनि मोनसे जुनियरमोन दा बे आं बेजों मोनसे मोजां माने सोमोन्दो दङमोन आरो बिथांनो आं गासिबो माने माबाफोरखौ आं फोरमायहरोमोन आरो फोरमायहरोमोन नाजादों बिथांमोनाबो नाजादों जथेस्थ' नाजादों नाथाय नाजानायनि गेजेरजोंब्लाबो दिनैसिमहालागै बे हयथ' नैबे जे सेपारेट बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेस जेनाखि डाइरेक्टरेट बेखौ जों जायखौ सावरायबाय थादों बे जायोबा हयथ' बर' बिजोंनि थाखाय आलादायै बिथोन फैयोब्ला हयथ' बर'नि थख' आरो गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनि थख' जुदि फैयोब्ला अब्लाना माबा मोनसे फिथाइ थायगोन होननानै आंहा बिसास गोसोआव फोथायनाय दं आरो दा बेखिनिसिमा जाथ'वाखै बा मोनसे बाथ्रा जाफैबाय थादों दिनै जों नुनो मोनदों फेसबुकआवबो लिरसोबायो ओमफ्राय गोबां माखासे इन्टेलेक्सुयेल मानसिफ्रा बुंसोलायदों आरो मेन बाथ्राया बेनो आरोना हमना लादो आङो जों दा कुसुगाव हिसाबै कुसुगाव बुंग्रोसै आङो स्पेसियेलि जों दा कुसुगावनि माने बासिन्दा हिसाबै जोंनि बे हालामावहायनो दिनै गोबांथार माखासे प्राइभेट माने फरायसालिफोर गायसनबाय हयथ' जोङो सयखान सातखानबो बुंनो हासिगोन दा बावहाय मोनसे माने सन्देह फैदों आरो जुदि मोनसे एलेकायावनो जुदि गोबांथार जुदि प्राइभेट फरायसालि गायसनोब्ला बेनि एलेकायाव थानाय बै गुदि फरायसालिया थांगोन ना थैगोन बेथ' निस्सय थैगोन बे मोनसे माने कुइसन सिखारदों आरो जुदि बेबायदि स्कुला लासै लासै थैलाङोबा अब्ला बर' बिजोंजों फरायग्राफ्रा खमायलांगोन प्लास बर' माने मिडियामावहाय फोरोंगिरिफोरनि साख्रि ओंखारनाय नङा बा मोननाय नङा बेबायदि मोनसे माने सन्देह फैदों आरो माने बुंसोलायदों दा बे आयदानि सायावहाय सारा मा मोनदाङो जिनिसाथ' बाथ्रायाथ' जोबोद माने साननो गोनां गोथौयै साननो गोनां साफ्रोमबो जोंनि बर' माने जायफ्रा मेलेमजिबि बयबो हयथ' सानदों दा जायनि जाहोनाव नोंथांनि गोसोआवबो बे जिनिसा बेरखांदों दा जोंनि बर' बिजों सरखारि जे बर' बिजों बिनि बाथ्रा जुदि रायलायोब्ला आरो बर' रावनि खोथा जुदि जों बुंबाय थायोब्ला मोनसे जिनिसखौ जों नोजोर होनांगोन जे नेशनेल एजुकेशन पलिसि 2020 आव पेज नाम्बार 13 दै 13 नाम्बार पेजाव लिरनाय दं बाहाय रावनि सोमोन्दै लिरनाय दं माल्टिलिंगुवेलिज्म रावनि सोमोन्दै ओरैबायदि लिरदों जे गाव गावनि बिमा रावआवनो फाउन्डेशनेल स्टेज एबा थाखोबासिम होदों आरो ग्रेड 5 सिम होदों ग्रेड 5 सिमहालागै गाव गावनि बिमा रावआवनो फरायनो मोनथारनांगोन नाम्बार 1 आरो हायोब्ला बेखौ 9 थाखोसिम बा 9 थाखोनिफ्राय गोजौसिमाव नैबेखौ बुंनानै दोनखादों दा बाथ्राया जाहैबाय
जायफ्रा बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन दानिया बेखौ फरायनानै बुजिनानै इमप्लिमेन्ट खालामनांसिगोन। दा गिबियावनो आं बुंग्रोनो नागिरदों जे बड' बिजोंनि बाथ्रा, बर' बिजोंनि थामोनथानि बर' बिजों होननानै बुङोब्ला दा बाहाय स्पष्टयै लिरदों जे थाखोबासिम एबा 8 थाखो बिनि गोजौसिमबो होननानै बुंदों। जुदिहाय बेबायदि बुंदोंब्ला आरो मोनसे खोथा दंबावो जे सरकारि आरो गावारि गभर्नमेन्ट एज वेल एज प्राइभेट नैबे बाथ्रायाबो दं। अब्ला जोंनि सरकारा आं खावलायदों आरो जोंनि जे BTC नि सरकारा बा BTR खौनो होनबाय BTR नि सरकारा नैबेखौ माने बुजिनानै मोनथिनानै नङा होमबा दा बेखौ ओरैबायदि खालामजायो नामा मोनसे पलिसि लाबोजायो नामा जे बिमा रावनि गोख्रोंथिखौ थामोनथाखौ नोजोर बोनानै बिमा रावजोंनो जेरैबायदि लिरदों NEP 2020 आव बेबायदिनो जाथोंसै होननानै जुदि थाखोबासिमखौ हाथाराब्लाबो जुदि मोनफ्रोमबो फरायसालियाव इंलिसबाबो बेखौ बर'नि फोरोंनांगौ थाखोबासिम जुदि बै NEP 2020 बायदि जुदि लाङोब्ला हयथ' बर'नि थामोनथा बा बर' रावखौ जों जे बुंबाय थायो नङा होमबा बर' रावा मा जागोन माब्रै जागोन दा नैबे जिनिसखौ जोङो हमदांनो हायो आरो जिहेतु प्राइभेटनि बाथ्रा सिखांदों दा प्राइभेटनि बाथ्रा बुङोब्लाथ' प्राइभेटआ जे ओरैबायदि माने जेराव मेराव प्राइभेट फरायसालिफोर जादों थिगैनो दं दा बिसोरहाबो माने प्राइभेटखौ बानायनानै बिसोरबो खाथि खाला बै सरकारि फरायसालिनिफ्रायनो माने मोनसे नो अबजेक्सन लानो गोनां जायो आरो NOC लानो गोनां जायो सरकारि फरायसालिफोरनिफ्राय दा सरकारि फरायसालिफोरा माने NOC हरागौ मानि नो अबजेक्सन जोंहा जेबो आपत्ति गैया होननानै बुङागौ मानि बिसोरनिया माने रिकगनाइज जाखाया आरो दा बेनिखायनो दा बिसोरनि जौगाबोनाया हयथ' नैबेखौनो एडभान्टेज लादों खोमा बिसोरो जे दे जोंहा माने जिहेतु सरकारिफ्रा एसे माने फोरोंगिरिफ्राबो खम जानायनि जाहोनाव बा गुबुन गुबुन जाहोननि थाखाय एसे लोरबां जानायावनो जों प्राइभेट खुलिनानै एसे बेहायनो माने सुबिदाखौ लादिनि नामा नैबेफोरबायदि लानानै गोबांथार माने प्राइभेटफोर हयथ' बे साननायाबो सैथो थारमाने ओरैबायदि गिनाय दं आरो जेनेबा दा LP स्कुलावहाय माखासे फरायसाफोरनि अनजिमाया खम जालांबाय बाङाय जालांबाय दा बेफोरबायदि बाङाय जानायनि माखासे जाहोनावनो खाथि खाथिनि बबेबा फरायसालिफ्रा गुबुन फरायसालिजों सरजाबलायहैनाय जाबाय दा बेखौ नोजोर बोहरनानै आरो जुदि बे स्कुलाव मा जुदि उनाव थैलाङोबा बेखौ फोथांफिननो हागोन ना हाया जुदि गासिबो जुदि प्राइभेटाव हाबजोबोबा बा बै स्कुलाव मा जागोन बेबायदि मोनसे गिनाय फैदों आरो बेखौ जुदिहाय जोंनि सरकारि फरायसालिया जुदि खनसे थैयोब्ला बेखौ फोथांफिननांगौनि राहाखौ आं नुहुराखै जाहोना जाहैबाय सिगांनि पलिसिया आलदामोन गोदोनि पलिसिया आलदामोन गोदोनि पलिसिया इउनिभार्सेलाइजेसन अफ इडुकेसननि जोहै माने आफ्टार एभ्रि 1 किल'मिटार माने मोनसे 1 किल'मिटारनि उनावनो मोनफ्रोमावबो माने बेबायदि फिसा गुदि फरायसालि गाहाय गुदि फरायसालि बेबायदि जादोंमोन दा बेबायदि जानानै ओमफ्राय दानि पलिसिया एसे माने आलदा जाबोनो हमदों आरो दा NEP 2020 मथे पलिसिफ्रा ओरैबायदि जाबाय नैबेखौ नाय नोंथाङा जे एमालगेमेसन जानाय सिगां बेबायदि आलादायै बा जुनियायै बेबायदि दंमोन जायगायावनो एसे खाथियावनो LP एसे खाथियावनो ME एसे खाथियावनो हाई स्कुल दा बाथ्राया जाहैबाय दा पलिसिया ओरैबायदि जानानै फैबाय जे बिसोरखौ माबोरैबा ज' खालामनो हायो LP ME हाई स्कुल आरो नै बावैसो माने हायार सेकेन्डारिसिम दा बावैसो सिगां माने पेपारावबो जों मोन्दों
कलेजावथ' 11-12 थाला नेक्स्ट माने फैगोन बोसोरनिफ्राय दा बेबायदियै माने माबोरैहाय थाखो 1निफ्राय लानानै बा प्रि प्राइमारिनिफ्राय लानानैनो माबोरैहाय 12 सिम खालामनो हानो नैबेखौ एसे बिसोरो थांखि बोबाय थादों आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावनानै दोनखाबावनि प्राइभेटआथ' जाबाय आरो बेनि अनगायै जुदि मडेल स्कुल होननाय जुदि कनसेप्टआ जुदि फैबावोब्ला हमनानै लादों मोनसे ओनसोलाव मडेल स्कुल बिराद मोजां सरकारि फरायसालिखौनो जेखौ जों दिल्लीयाव नुयो हमनानै ला बेबायदि फेसिलिटि होनानै बिराद मोजां जुदि बानायोब्ला फोरोंगिरिफोरखौबो सांग्रां खालामनानै सांग्रांथि माने मोजां गोहोम गोग्लैहोनो जुदि हायोब्ला अब्ला बैबायदि फरायसालि खाथियाव थायोब्ला हयथ' नोंथां बुंनाया बे खाथि खालानि माने फरायसालिफोरखौ रैखाथि होनांगौआ एसे गोब्राब जागोन बायदि आंबो नुहुरदों आरो बेखौ दा बे थांबाय दा आं लास्ट कुइसन सानाव सोंनो नागिरबाय लास्ट कुइसना बेनो आरोना बेबो माने बिदिनो माखासे बुजिनां मानसिफ्राबो रायलायसोलायो आरोना जेन'बा एलपिखौल' बुङाखै आं एलपि एमइ हाइ स्कुल एबा निश्चय कलेज लेभेलावबो माने जायफोरनाखि सरकारि फरायसालिफोराव फोरोंगिरिफ्रा माने गासिबो ट्रेनार जोब जाहैबाय ट्रेनिं होखाजोबो बिसोरो दा बिसोरो ट्रेनिं मोनखासेयावबो मानि थाखाय बिसोरो मोजां रोखोमै सोलोंथाइ होनो हादिया ना बिसोरो ट्रेनिंआव जेनाखि आदबफोरखौ मोनदों बेखौनो मोजाङै इमप्लिमेन्ट खालामाखै नामा बेबायदि मोनसे सन्देह जादों आरो दिनै जेनेबा प्राइभेट फरायसालियावसो माने ट्रेनबो नङा फोरोंगिरिफ्रा बाट बिसोरो दिनै बिसिबां मोजां फरायसाफोर ओंखारो बेबायदि मोनसे एसे माबा जादों आरोखि दा बावहाय नैबे बाथ्रा नंमारगौ नामा जे फोरोंगिरिफ्रा माने ट्रेनिं मोनखांनायनि उनावबो मोजां रोखोमै इमप्लिमेन्ट खालामा नामा फोरोंनायावहाय बेनि सायाव सारा मा होनगोन जाहोना जाहैबाय सरकारि फरायसालिनि माखासे जेंनाफोरखौ जों सावरायनांगौ जागोन रायज्लायनांगौ आरो गिबि खेबावनो जोङो गाहाय गुदिनिखौ लाग्रोनोसै एलपि स्कुलनिखौ दा गाहाय गुदि फरायसालिनिखौ जों लाग्रोयोब्ला जोङो फ्राय बांसिनावनो नुनो मोनो जे फोरोंगिरिफ्रा सासेल' एबा थाथारब्लाबो सानै दा बेबायदियै जुदि सासे एबा सानैल' जों नुखायोब्ला अब्ला बेहाय क्लासा जोंना थाखो 1निफ्राय थाखो 5 आरो ओरै लोगोसे प्रि प्राइमारि जोंहा थाफाबावबाय हमनानै लादो सासेल' फोरोंगिरिब्ला आरो ओरैबायदि माने अफिसनि माखासे खामानि साबसिन हरनाय जायो बेनो मोनसे अफिस बायदिखा नालाय जोंना फरायसालियानो अफिस दा बे हेड टिचार जाया हेड टिचार जागोन बिथांनिया MDM नायनायनिफ्राय लानानै आरो गासैबो अफिसजों जगाजग खालामनानै जेनेबा इउडाइसखौनो होन माबा माबिखौनो होन गोबां रोखोमनि खामानिबो थाफाबाय अब्लाबो मावो ओमफ्राय दानिया साबजेक्ट वाइज जुदि नायोब्ला गोबांथार हारसिङैनो माने वार्कलडआ एसे बारा जायो आरो एसे बारा जायो दा जायनि जाहोनाव एसे उसुबिदा आरो दाना नों एमइ स्कुलनिखौ नायदो एमइ स्कुलनिखौ नायोब्लाबो हिउज एनरलमेन्टखौ जों नुनो मोनो आरो जुदि मोनसे सरकारि कुसुगावनि जेनेबा हमनानै लादो नोङो कुसुगाव जुदि सरकारि बे पाब्लिक हाइ स्कुलाव जुदि थाङोब्ला नोंथाङा नुगोन मोनसे फरा खथायावनो गोबांथार 100निबो बारा हयथ' फरायसाफोरखौ सासे फोरोंगिरिया फोरोंनो गोनां जायो आरो जायनि थाखाय माने एसे नैबे जोंनि जे सिस्टेम नैबे सिस्टेमावनो हयथ' एसे बबेबा नङा बबेबा माने एसे जेंनाया एसे जानानै दं आरो दा बेबायदि आरो मोनसे खोथा बेथ' बे जाबाय आरो सुपारभिजननि खोथा दानिया हमनानै लादो जेब्ला सरकारिनि खोथा फैयो सरकारिनि सासे फोरोंगिरि जायोब्ला माने एसे गावखौनो गाव माने प्राइभेटबाथ' एसे माने थि माने नोजोर होग्राबो थाबाय नालाय ओमफ्राय सरकारिब्ला एसे माने गावखौ माने एसे उदाङाव माने हमदांनो हायो जेनेबा आंखौनो हमनानै लाबाय आं एसेबाबो उदाङाव हमनानै लानो हायो नाथाय सिगांनिफ्राय बहुद साबसिन जाबाय आरो दा सिगां माने एसे गेजेर खन्द' समावहाय गोबांथार माने बेबायदि
एसे माबाखौ नुनो मोनोमोन नाथाय दा लासै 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 माने समखौ थि समाव थांनाय थि समाव फैनाय माने फरायसाफोरजों जे आदब खायदाफोरजों फोरोंनाय बेखौ जों एसे बांसिननिफ्राय बांसिन नुबोफिननो मोनदों आरो औ हयथ' आसा खालामो नैबे निउ इडुकेसन पलिसि 2020 नि जोहै माने गासैबो जोंनि फोरोंगिरिफ्रा बेबायदिनो जिहेतु एसे एसे साबखांबोगासिनो दं आरो माने साबसिनै जानानै जाहाथे माने पलिसिजों लोगोसेनो बिजोंखौबो गोख्रों खालामसिननो हायो आंहा बे फोथायनाय दं आरो जाथारगोन बे बाथ्रायाथ' सैथो मानोना एलपि स्कुलावहाय दिनै माने क श्रेणीनिफ्राय लानानै क्लास 5 सिम जाबाय दा आरो मोनसे क्लासावनो मोनब्रै मोनबा साबजेक्ट दं बेखौ जुदि सासे मास्टार बा सानै मास्टारजों फोरोंनांगौ बे सम्भब नंखाया आरो बे सम्भब जाया आरो सानसेयाव मथा मथि बेखौ लायोबाबो 9टानिफ्राय लायोबाबो 4टासिम हयथ' हाजोबा खोमा फोरोंनो हाया आरो जुदि जोङो सानफ्रामबो जुदि बेफोरबायदि फोरोंनांगौबाथाय ट्राबल जाखागोन देहाया बे मोनसे जेंना आरो दा बिनि सायाव सरकाराबो हयथ' जेनेबा नोजोर होआ जेनेबा गुदि फरायसालियाव बेसेबांनाखि फोरोंगिरिफोर नांगौ बेखौ माबानानै जगार खालामनानै होनाय जाया बे मोनसे जाहैबाय दा बेखिनिखौनो सारनिसिम सोंनायखौ आं फोजोबनो सानबाय दा बे समाव आङो नायगिरि बिथांमोननो आं बेखौनो खिथानो नागिरदों बिथाङा जाहैबाय मा सासे फोरोंगिरि एन्ड बिथाङा आवजारगुरि क्लास्टारनि CRCबो आरो दुलाराय गुदि बर' फोरोंगिरि गौथुमनिबो सासे वान अफ दा नेहाथारि दा बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौ मिथिनो मोनबाय नोंथांमोनाबो दिनै मिथिनो मोनबाय जे बर' जेनाखि बिजोंनि समयसा जे फरायसालिफोराव माने लेखा सफैयि बेखौ नोंथांमोनाबो मिथिबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बर' रावखौ जोङो जेन'बा मा होननानै बुङो फोथांनांगौबा बिनि सायाव जों माबायदि जानांगौ बिनि सायावबो नोंथांमोना एसे मिथिबाय लोगोसेयैनो प्राइभेट आरो सरकारि फरायसालिफोरनि गेजेरावहाय दिनै लानाय जायफोर बाथ्राखौ दिनै माखासे इन्टारेस्टबो रायलायो मानोना प्राइभेट फरायसालिनिफ्राय जे मोजां फरायसाफोर ओंखारदों गभर्नमेन्टनिफ्राय बारा ओंखारा दा बेफोरनि मेइन जाहोनखौबो नोंथांमोना दिनै सारनि खुगानिफ्राय मिथिखाबाय मानि थाखाय बेफोरबायदि ओंखारो दा आं मिजिंथिदों नोंथांमोनहा बेखौ मोजाङै मिथिनो हाबाय आरो मिजिंथियो जुदि नोंथांमोना आरो बे चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो लुबैदों जोंनि जायनाखि BTRनि सरकार बिथांमोनाबो एसे नोजोर होनांगोन सोलोंथाइनि सायावहाय जायफोरनाखि दा इडुकेसन मिनिस्टार BTRनि चिफ प्रमद बर' सारा बेनि फारसे नोजोर होनांगोन दा बेनिखायनो आं मिजिंथियो जोंनि साफ्रोमबो जुदि बर' रायजो राजाफ्रा आरो जुदि इन्टेलेक्सुयेलफ्रा जुदि खुगायावल' साननानै थायाबालानो जेने बैफोर बाथ्राफोरखौ जोङो गावजों गाव शेयार खालामलायनानै बै सरकारनिसिम खोमायाव जेनेबा जों सोनानै हरनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे राव हारिमुखौ जेनेबा लाखिनो थाखाय आरो फोथांनो थाखाय जों बयबो जेन' जानजि खाफ्रालायो आं बेखिनिखौ मिजिंथिबाय आरो जुदि नोंथांमोना बेफोर गासैबो डिटेल्स बाथ्राफोरखौ जुदि गुबुननो जुदि मिथिनो लुगैदोंबा नोंथांमोना बे भिडिअखौ गुबुननो शेयार खालामना हरनो हागोन जेसेबांनाखि ग्रुपफोर दङ बेवहाय शेयार खालामनानै हरदो आं बेखिनिखौनो नोंथांमोनखौ खावलायबाय गोरबोनिफ्राय स' सारा दिनै आं खावलायनाय बायदि फेलें खालामाजासे गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो सम होनायनि थाखाय आं सारखौ रोजा रोजा साबायखर बावबाय आरो गोजोननाय थाबाय सार थेंक इउ